हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि डलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरजोबबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ आरोना लोगोफोर थ' नै आङो एसे देलायदोंमोन माने देलायनायाबो माने एसे मोननै ओरैनो फट' लालाबायदोंमोन आरोना लोगोफोर स' बिनि थाखाय देलायदोंमोन आङो ओमफ्राय दा टाइमा माने जोंहा बेलासि आरोना बेलासिनि एसे बिदिनो 3:30 जाबाय खोमादां दायो लोगोफोर आं मोजां नायाखै टाइमखौ थ' बिदिब्ला आं नोंथांमोनजों दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर आङो माने मोनसे बुस्थु शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोनजों स' बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि आंनि मोनसे गोदान भिडिअ आंजोंहाय लोगोसे आरोना स' फैदो लोगोफोर स' नै लोगोफोर जोंना माने हाबानि एलबामा सफैबाय आरोना माने बै केमेरा खेबनायनि मा होननांगौ हाबानि जे भिडिअ खालायदोंमोन ना थ' बेजोंनो रायलायखानाय आरोना लोगोफोर बिदि एलबामबो बानायगोन होननानै दा नै फाइनालि बे एलबामा सफैबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननो देखायनोसै आङो सिङावहाय माबायदि आरोना स' लोगोफोर आं नोंथांमोननो खोन्थानोसै आरोना आंनि जों माने आंनिथ' नङा जोंनि हाबानि एलबामा माबायदि जादोंहाय बेखौ सिङाव माने आं नोंथांमोननोबो देखायनोसै आरोना लोगोफोर सानै खबरखौथ' आं दहाय नोंथांमोननो देखायखांखाबाय नालाय स' आं दा सानैखौ देखायनोसै आरोना लोगोफोर थ' नै जोंनि हाबानि एलबाम आरोना लोगोफोर बिराद गिदिर आरोना नै सफैबाय फाइनालि जि गोबावनि उनावहाय हाबायाथ' डिसेम्बरावनो जादोंमोन नालाय थ' जानुवारि फेब्रुवारि मार्च नै मार्चआनो जोबलायलायनोसै आरोना थ' बेलेगावसो हरो होन्दों मुम्बाइ ना बबावबासो हरो होननाय खोनादों आरोना लोगोफोर बानायनो थाखाय थ' नै बे जाबाय आरोना सानै कभारा ओमफ्राय बेक साइडजों एसे बेबायदि आरोना नै लोगोफोर ओमफ्राय नै गिदिरथार बिरादनो स' बेनि सिङाव दा माबायदि फट' दं आं बेखौ नोंथांमोननो देखायलांसै आरोना लोगोफोर ओमफ्राय बेजों मोनफादों नै मोनसे जोंहा केलेन्डार माने जोंनि हाबानि फट'नि केलेन्डार आरोना उल्था नुयोलै माथो खालामनो बेक केमेराजोंल'सो मोजां नुयो आरो नै बिदि आरोना लोगोफोर थ' खोन्थाबावनोसै आङो मेनआ बिदि आरोना लोगोफोर बिराद गिदिर देखायगासिनो दोनथ'नो आं साइडआवहाय नै आं लाबाय लोगोफोर गिदिरथार नै आरोना स' नै लोगोफोर बिदि आरोना बिदि बानायनानै हरदों आं गिदिरथार माबोरै देखायनो नोंथांमोननो बिदि आरो बोला देखायनोसै आं एबारावहाय नोंथांमोनहाबो माबायदि मोनदों बेखौ खोन्थाबानो जाबाय कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर ना माबायदि जादों बा माबायदि मोनदों नोंथांमोनहा बेखौ खोन्थाहरबानो जाबाय आरोना आंनो बिदि आरोना हाबानि फट'फोरखौ माने आंहा फट' बानायनो गसिगोन आरोना लोगोफोर फट' बानायनांगौनि दरखार गैला माने एलबामानो मोनखाबाय नालाय बिदि आरो ओमफ्राय बिराद मोजां दङ बे माने होजों जोंनि न'नि आरो देखायनो एसे दिगदार जादों दे लोगोफोर गिदिरनि थाखायनो बिदि आरो ओमफ्राय बे हाबानि दिननि आरोना अखानायै रिसेपसननि आरो बिसिनाव आयौ फैनानै जि दिगदार नैबे बरायनायनि आरिनि आरोना लोगोफोर दिगदारथार बोलानोनो हाबानि जोंनि माबा आखाइ हमनानै होनाय आरोना नै बिराद दिगदारथार लोगोफोर सेबा गिदिर ओमफ्राय आयौ माबायदि नुबाय हाबानि स्टाम्प सोनायनि सिन्दुर थुनायनि स' बिदिनो आरोना लोगोफोर बिराद बुरजा दङ बेखौ मोजां मोनथारो आङो ओमफ्रायथ' बे थांबाय र' बिदिनो गासिबो फट'खौहाय बिदि एलबामाव खालामनानै हरबाय आरोना लोगोफोर स' नायदो बेहाय दङ नैबेयो जोङो
हानि बाबा बिहाव MLA आ ओमफ्राय बे बाबा बिहाव MLA नि आबै माने बिमा बा जोंहानि आबै आरोना ओमफ्राय नैबेहाय आइ आंनि बिखुनजो आशीर्बाद होनाय ओमफ्राय नैबावहाय बे आइ बाबा MLA नि आइ बिखुनजो आरोना बिदि सनै बिराद गिदिर लोगोफोर एकदमबारे बिदि बानायनानै हरबाय आरोना मोजां आंहा फट' बानायनो गसिगोन सब बेनो आरोना लोगोफोर हाबानि एलबामा आंनि लाइफनि माने जों सानैनि मेम'रि जानानै थासिगोन बेबायदिनो फिसाफोरनो फिसौफोरनो खिथानोसै दोननानै माने लेपटपावथ' दंखाजोबो र' फट'बो दंखाजोबो ओमफ्राय भिडिअ'आबो दंखाजोबो ओमफ्राय थेवबाबो आरोबाव माने बे एलबाम थाबावबाय आरोना जोंना जेनेबा भिडिअ'आवबो सब दंखायो ओमफ्राय बेनिफ्राय माने फट'आवबो दं ओमफ्राय बेवहाय गासै 50था ना मा बेबायदि फट' दं खोमा आरोना 50था ना मा फट'खौ सेलेक्ट खालामनानै बिदि एलबाम बानायनानै हरबाय आरो बे केमेरामेनाहाय ओमफ्राय थेवबाबो बेलेग भिडिअ'आबो थागोन ओमफ्राय बिनिफ्राय बे फट'आ लेपटपाव बिदि दंजोबखायो आरोना लोगोफोर ओमफ्राय थेवबाबो नैबे मोनसे एलबाम जाहैबावबाय आरोना जि मोजां मोनदों आङो कालारखौबो जि आंनि मोजां मोनथारो आंहा बिदि कालारखौहाय बे आरो लोगोफोर दानि एलबामा ओमफ्राय बियो माने मैया मोनायाव लाबोदोंमोन नालाय बेखौ बोरायाहाय ओमफ्राय माने मैया लाबोनाय लोगो लोगोनो जों नायखादों आरोना स' बिनि नायनायनि बा जोंनि आइ ओमफ्राय आंनि बिजावजालि ओमफ्राय सिजौ ज' नायखादोंमोन नालाय जोङो स' बिनि नायनायनि भिडिअ'खौ मैया मोनानिखौ आं होगोन आरोना लोगोफोर बे आं खिन्थाखांनायनि उनाव आं बे भिडिअ'खौ होनानै होगोन आरो स' नायलांबाय थादो लोगोफोर दे अरे हेपि आबा नाहरलाय खुसि जाबाय दा नुनानै आबा नोंखौ नुनानै गैया होननानै जि दुखु जादोंमोन बेस्रानो हाबानि एलबाम सफैनानै गैया सानदोंमोन दैसुंगुरियाव आबैमोननो देखायहैनोसै आबौआ खुसि जाथोंसै आबौ लोमजानाया नायनानै सानसुनि इसा दंजोबो गाज्रि जानो रोङिखासो दा बियो ना गाज्रि जाग्रा माबाया मेगाजिन बायदिसो ना आंहा दांनायनोनो मोनाखै दाबो खुसिथार दिनै सफैबाय नै हलिनि दिनाव सिजौ हले आबा गैया सानदोंमोन नोंखौ देनां नों सेंग्रा देरबा नायनांगौ ना आबा नों बेखौहाय बुरै जासे थाखासिगोन ना बियो आं बुरै जासे दादियाबो बोराय जाबाय आबैबो दङब्रा आबैया आशीर्बाद होनायावबो दङ आबैबो बाबाबो आशीर्बाद होनायाव दंजोबो आबैनिखौबो हरदोंमोनथ' आबैनिबो होदोंमोन दङ दे मैनागुरिनि आबैनिखौबो हरखादों आशीर्बाद होनायनि गाबदों नुबाय दा एलाय माथो बाबा आंहा मिन्थिखागौ एलाय आबै बाबा गासिबो थाजोब्बाय एलाय माथो इदिटानो बिदि जाबाय मालाय गावसोर खालामनायाव जाबाय बियो एलाय मालाय बिमा फिसाबाव मालाय हनै गोजौआव बाबाबाव बिमा फिसा होबाय मालाय नै एलाय ओमफ्राय आइखौबो मोननै होदों दा एलाय देखायदो आइनोबो नै आबैनो देखायफैदो सिजौआ आबैखौ खावख्लाख्ला जाबाय बेसारा बिबथैया दिनैसो लाबोनो मोनदों मोसानायफ्रा सोर मोसादों नायलाय आबा
नासिनिनि फिसाजोआबा जि मोसायोब्रा सफैबा बिमा माबानायखौ बामनायखौ नुनानै नासिनि नोङाबा आंखौ लायनायाव लामायाव दा हाबानि एलबाम सफैबाय लोगोफोर हाबानि एलबाम है खालि गावना आयौ मा जानला मोनलाखा दे आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों लोगोफोर माने नैबे एलबाम बानायनायनिया माने बेहाय जि फट' दङ ना बे फट'आ माने गाज्रि जानाय नङा आरोना लोगोफोर माने बियो बे मेगाजिन बानायग्रानि माबाखौ मा होनो माने बेबायदियाव बानायनानै हरनाय आरोना लोगोफोर स' बियो गाज्रि जानाय नङा आरोना ओरैनो फट'फोरखौथ' दालाय जों बिदि एलबाम बानायबा गोदोहाय दालाय गाज्रि जालाङोमोन ना खामनाय जालाङोमोन थ' बिदि जानाय नङा आरोना लोगोफोर बियो माने नै बे जेसेबां नुदोंना फट'फोर बेफोर गाज्रि जालांनाय नङा आरोना मेगाजिननि बे माबाया बेबायदिजों बानायनाय आरोना बिदिजों बानायनाय मेगाजिननिजों जानला मोनलायै गाज्रि जानाय नङा आरो नोंथांमोनहाबो फसायदोंबा कमेन्टआव बुंहरबानो जाबाय लोगोफोर जि मोजां बानायनानै हरदों दे आंथ' जि मोजां मोनखादों आंनिनो हाबानि एलबाम ओमफ्राय आंनो बांसिन मोजां मोनदों आरोना मोजां आंहा फट' बानायनो गसिगोन बिदि आरो नायखांबायना लोगोफोर आंनि एलबामा माबायदि जादों हाबानि एलबामा बेखौ माने आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना आं मोजां मोननानैहाय ओमफ्राय मेम'रि बायदि थाथोंसै होननानै स' आंबो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आङो बेवहायनो दोनथ'नोसै स' बाय बाय लोगोफोर जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै हो कमेन्ट खालामनानै हो आरो लोगोफोर ना आरो जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय स' लोगोफोर बाय बाय लाभ इउ अल बाय